नै दिनै ओरैनो फायलायनोसै दसे ओरैनो खामानिथ' गैया नालाय 5 मिनिटसो रायज्लायनो नोंथांमोननि कमेन्ट फरायनो सोर बेसे कमेन्ट हरो नायनोसै रावबो लाइफआव गैया माथो सासे फैदों सोरबा जेबोथ' रायज्लायखाया आङो कमेन्ट फरायनोसो फैखादों नालाय आरबि स्टेटास मा ओंख्रि जाखो ओंख्रि जायाखैनो र' ओंखाम जायाखैनो आरबिनिफ्राय जना गाबोन मिटाबाव थांगोन नामा फंबाय मिटाबाव लिङाखै माथो आंखो गाबोन लिङाखै थांथ'लिया नामा गाबोन आं एसे उसुबिदा मोनबाय थादों देहाया सुमि बसुमतारी आं फार्स्ट थेंक इउ सुमि सुमन बर' मा खबर मोजां सुमन एकदम हाइ फाइ फाटाफाटि नरब मुसाहारि बिग फ्रम इउटुबार्स हेल' आदा हेपि नुदों माथो हेपियानोखा आङो हेपि खदाय हेपिखा दुखु थायाना आङो हेपियावनो थाबाय थाखायो नरब राहुल दैमारि मा लिरदो राहुल दैमारिया मिथिदो आं रातुल हाय देबजित हाय स' जेबो बुंनो गोनां गैया कमेन्टल'सो फरायगोन आङो बयनिबो कमेन्ट फरायनो थाखायनो फैदो जनाया बुंदो फंबाय नोंनि लाभ स्ट'रिखौ बुंदो बा लाभ स्ट'रि बुंबाय थाबा कमेन्ट फरायनो मोननाय नङा आं कमेन्टस फरायनो फैखादों ना नोंथांमोननि कमेन्टफोरखौ फरायनि आङो स' ओंखायनो दा आदा जनाया बुंनाय बायदि बुंनो हालिया मालाबा बुंसिगोन उनाव आदा जनानि बाथ्राखौबो लाखिनोसै श्री सन्जय कुमार मुसाहारि थिगैनो दंना ब्र एकदम थिगैनो फाटाफाटि सिल कुनु भेजाल गैयि जाना दङ दा बर्थमान खबरा खिन्थु देहायासो एसे उसुबिदा मोनबाय थादों आंना खबर सबर बोरै सार फुंखा बसुमतारी एकदम फाटाफाटि खबरा मोजां आरो साबसक्राइबार भिउवार्सफोरजों रायज्लायनो मोनोबा बांसिन गोजोननाय मोनो आङो मानोबा अरन कसारि सार आं फैबाय नोंथांनि लाइफआव अरन कसारि फ्रम कुमारिकातायाव बोसोरब्रै थाना फैदों आङो नर्थ इस्ट नेचारेल नोंनि जायगाया माबायावमोन बाक्सायाव आंनिया नर्थ इस्ट नेचारेल बाक्सायाव राहुल दैमारि आं बाक्सानि राहुल दैमारि ब्र आलायारन ब्लग मोजां ना ब्र एकदम आलायारन मोजां बिरन नार्जारि मोजां एकदम खबर मोजां बिएन बड' आदा नों मा मावो आं खामानि फिसा खामानि मावो ओरैनो सोलिनो आन्था जना लाइक होना हो लोगोफोर लाइकखौथ' जनाया खावलायनानै होखाबाय आं बुंबाय थालियासै लाइक होनांगौ ना डिसलाइक होनांगौ रायजोफ्रा गावबा गाव सानना होसिगोन आरो मोजां मोनाबालाय मानो लाइक होनो मोजां मोनबासो लाइक होयो नालाय देबजित ओंखाम जायाखैनो रोमदाव रामसियारि हेन्डसामथार नुदोंलै आदाखो दिनै हेन्डसाम बारा हेन्डसाम नङालै आङो लावदुम दुम दारि भ्रेव भ्रेवसो मोख्राफोर रखम मोजां ना खबरा मोजां हेंथा सुमन आदा नोंना भिडिअफोरा जोबोर मोजां जायो नायनानै गोसो सोरनिबा कल लोगो सासेनि कल फैनानै दानजालांदो कमेन्टआनो नै दावखोलांजोब्बाय साजों कल खालामना होबायना सासे लोगोआ मानिफ्राय थाखो सुमननिफ्राय आदसा डि एक्स टेलेन्ट बय आदा नोंनि गामिया बहा गरेस्वर बाक्सा डिस्ट्रिक्ट एस एम ब्लक हाय आदा कनक बसुमतारी आदाया कमेन्ट खालामबा मानो रिप्लाय होयोथ' आरो कनक बसुमतारी ब्र मानो होआ जानो साफ्रोमनिबो कमेन्ट होयो थालाङानो खासिबो आंनिया होजोबलांखायो आं फारसेनिफ्राय आरो कमेन्ट फरायनो फैखायो आं एक' टपिक लानानै रायज्लायनो फैयाखै कमेन्ट फरायनोसो फैदों आं नोंथांमोननि कनक एस के बि ब्लग हाय सार हाय नन्देस्वर बसुमतारी हेल' आदा मा ओंखाम जाथ'वाखैनो नन्देस्वर ब्र जना मक टेस्ट इंलिश ग्रामाराव लाबोगोन आरबि स्टेटास चिरांनिफ्राय ब्र आरबि स्टेटासखौ नुबाय थाखायो आङो सिनि मोनलायनाय जालांखाबाय सावगारिखौल'सो नुवाखै
संजय कुमार मुसाहारि सार नोंनि भिडिअखौ नायबा थाबाबो मिथिया आं नोंनि एजखौ आं मिथिया खिन्थादो एजखौ ना खोन्थागोन लास्टआव खोन्थागोन आङो श्री कुमार मुसाहारि कंकन बर' very good evening sir how are you एकदम very good evening I'm very fine and I'm very happy when I get chance to talk with you and when I get chance to read your comment my mind become full of happiness okay देरहासार बसुमतारी मा ओंख्रि जाखो ओंखाम जाथ'वाखैनो देरहासार ब्र दि एक्सटेलेन्ट बया दा नोंनि गामिया बहा गरेस्वर बाक्सा डिस्ट्रिक्टनि फुंखा बसुमतारी फ्रम सनितपुर सनितपुरनि बरिया गाहाम नाङो आं सनितपुरफोरनिया नायो होनबाथाय आंनि भिडिअखौ गाबोन इउटिउबार मिटआव फैगोन ना फैया सार आं थांथ'नाय नंलिया आंखौ लिङाखैबो दखन ओमफ्राय आं ओरैनोबो असुबिदा जाखादो मोनसे आं असुबिदा जाना दंबाय थायो लिङाखैबो ओमफ्राय खमायबो मोननाय नङा आं थाथ'लाय ओंखाय माबा उनफ्राव थांसिगोन आंबोथ' बाक्सानि नाथाय नोंनि गामिया गरायसर आंनिया राहुल दैमारि ब्र शिला बसुमतारी सनितपुरनि ओइ सनितपुरनि शिला बसुमतारी बरिया बसुमतारी ना बसु बरिया एइच ब्लग गुड इभिनिं सार जोंनि बर'फ्रा मानो UPSC क्रेक खालामनो हाया भिडिअ खालामनोसै बिनि बहुद जाहोन दोङो जोंनिया ओरैनोबो ट्राइबेल मानसिफोरनि ओरैनो जोंनिया थिंकिंफोरा साननाय हनायफोरा एसे ल'बो खाबो आरो बेल' जाहोन नङा जोंनिफ्रा फरायनायफ्रावनो बांसिन गोसो होखायो आं भिडिअ लाबोग्रा मोनसे बेनि सोमोन्दै नेक्स्टआव गुदुं बर' नोंनि खानायखौ जोबोर सेक्सि नुयोलै आदा आंनि खानाया बारा सेक्सि रखम नाङा दखनलै आं माबा जाब्रां जाथाम ओरैनो माबा रखमसो नाङो आंनि जोंनि खानायखौ दिगन्त बर' अमा बेदरजों जाखांबायलै आंहा ओइ बाप्रे बा दिगन्त लुबैलाय लांबायलै आं अमा बेदर जानायखाय नर्थ इस्ट नेचारेल सिसि प्रा बायदि गोदान एप गोदान गैला दोङो आमदानि एप दोङो सिसि प्रा बायदि दा मानसिफ्रा आरो जि मावो बेखौनो पारमानेन्ट मावबाय थानो लुगैखायोना ओंखायनो होलिया आङो मोनसेखौनो लाइफ टाइम मावनो लुगैयो दा बेफोर एपआ पारमानेन्ट नङाना सानसे साननैल'सो आं मावबाय थायो फिसा फिनला बिदिनो मानसिफोरनो खोन्थालिया आङो मानसिफोरनो खोन्थाबा पारमानेन्ट मोननो लुगैखायो पारमानेन्ट मोनाबा बेखौनो आंखौ माबा बुंहरलाबायोना ओंखायनो रावनोबो हरलिया आं हारसिंनो दसे दसे मावबाय थायो बिदि सिसिफ्रा बायदि स्नेहा बसुमतारी आदा बाजैखौ देखायलाय बाजै गैया माखौ देखायनो दा कनक बसुमतारी नोङा आदा मानि लाइफआव नङा दस्रा भिडिअआव कमेन्ट खालामबासो होनदों दस्रा भिडिअआव ना है दस्रा भिडिअआवबो कमेन्ट होखायो आङो लाइफआवथ' होयोनो दस्रा भिडिअआव कमेन्ट होखायो कनक ब्र'निखौ नोंनिखौ होफ्लाङाबो जानो हानाय आं खिन्थु होयो आं मेक्सिमामनिखौनो होयो आङो जना बसुमतारी ब्र नोंथाङा जनामनिखौ होथ'लालै आङो बासुदेब बसुमतारी गरेस्वर बाक्सा गोलैयोना दाबो गरेस्वर बाक्सा गोलैलिया तामुलपुर गोलैबाय दानियाबा ओंखायनो बाक्सासो थांफ्लांबाय थायो बाक्सामोन ना आगोलनिफ्राय गोदानै तामुलपुर जाबाय RD क्रिएटर आदानि दारिया सेक्सिथार अके थेंक इउ दारि जाथिथि आंनिया बारा गोसोम नङा मोगथाङाव नुबा नोंसोर गिना खारगोन दारिखौ इंलेन्डनिफोर बायदि जाथिथि गाबस्रें स्रें सिखा दारि बायदि एन्जर सिखानि दारि बायदि सारनिया RD क्रिएटर बेखौ फरायखांबाय RD क्रिएटरखौ फुंखा बसुमतारी सारनि भिडिअ नायनो जोबोर मोजां मोनो थाब थाब अके थेंक इउ फुंखा ब्र दैथुन नार्जारि आदा माबोरै दं एकदम बरिया माइनावा मा दानखो मा लिरदोंमोन मायबा गाज्रिसो लिरफ्लांदोंमोन नामा यानो जा माइनाव दानदोंबाबो थेंक इउ मेसेज दानायनि थाखाय बि क्रिएसन शेयार मार्केटआ इन्ट्राडेनि भिडिअ लाबो मोननैसो इन्ट्राडेनि भिडिअ दंखायो शेयार मार्केटनि थेवबो गोनां जायोब्ला आं लाबोबावगोन इन्ट्राडेनि शर्ट सेलिंनिफ्राय बाय खालामनायनिफ्राय मारै खालामो लाबोगोन आं नाजागोन जास्ट आइडिया होनो नाजागोन एक्सपार्टथ' नङा आं बारा शेयार मार्केटआव खिन्थु जास्ट आइडिया प्रिलिमिनारि बेसिक आइडियाफोरखौ आं होनो हायो आरो शेयार मार्केटनि इन्ट्राडेफोरनिखौबो इन्ट्राडेनिखौ हायो डिलिभारिखौथ' हाखायोनो अलंबार दा नों बे मानसिखौनो होनबाय आङो बेखौनो सोंबाय थायो मानसिफ्रा खानसे भिडिअ लाबोगोन आं बेनि सोमोन्दै बरिया अलंबारा सोंनाय बायदि सिखोना ब्रह्म दा नोंनि फुल डिटेल्सखौ फोरमायना हर फुल डिटेल्सआ बेनो आंहा तामुलपुर डिस्ट्रिक्टनि गरायसरावनो थायो बास सिखोना ब्रह्म नर्थ इस्ट नेचारेल नोंना जा हिट जायो भिडिअफ्रा नंगौना नर्थ इस्ट नेचारेल थेंक इउ गोजोनबाय नंबाबो नङाबाबो बाख्नाय हरफ्लायोब्लाबो बाय गोजोननाय लाफ्लायो आरोखि नर्थ इस्ट नेचारेल थिगानो जा गोजोनबाय बेनिफ्राय नर्थ इस्ट नेचारेलनि उनाव सोर दोङो
पबियान नार्जारि मा ओंख्रि ओंखाम जाथ'वाखैनो भिडिअ'थ' मोजां मोनो नांबाय थायो मानसिफोरा खिन्थु आंना साबस्क्राइबारसो गैया भिउ जाया भिउसबो जाया साबस्क्राइबारबो गैया खमथार साबस्क्राइबाराबो आं बाराबो लुगैखाया थेवबो मानसिफ्रा मोजां मोनो सोनायखाय होमबालाय मानोथो साबस्क्राइबार खालामा भिउ जाया ओरै नङो आङो खिन्थु आं जाखौ जबरदस्ति खालामा आंनिखौ साबस्क्राइब खालाम आंनिखौ लाइक खालाम आंनो खोब बुरजा साबस्क्राइबार आं लुगै गोसोआ आंना बेखिनियानो साफिसियेन्ट 62 एराउन्ड 62,000 जाबाय साबस्क्राइबार जथेस्थ' होनना सानना लायो आङो इराक दाव हेलौ गुदुं बर' आदा नों जौ लोङो ना लोङा जौखौथ' बिदि लोङा हुदा गैया खिन्थु मालाबा अकेजनेलि लोङो बाहाय माला लोङो अकेजनेलि खिन्थु बिदि सानफ्रोमबो न'आव थाना लोंबाय थानाय बिदि नङा मालाबा अकेजनेलि माबा मोनसे अकेजन जाबायलायनो बेयाव ग्रद दांना होबाय खनसे बिदि आरो बारा बिदि हुदा गैया आरो लोंनायनि बसुदेब बसुमतारी ब्रादार आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टखौ पास खालामबा माबायदि खस्थ' खालामनांगोन जेबो खस्थ' खालामनाङा साख्रि मोनबाथाय लाखानांगौ जियानो जा आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना आनइमप्लयमेन्ट बोरै जोबगोन होननानै फिसायानो जा गोदोरानो जा 4th ग्रेडआनो जा 3rd ग्रेडआनो जा गभर्नमेन्ट साख्रियानो आरोखि लानांगौ जेबो खस्थ' गैया खामानि मावनाया आरो सोब खामानियानो खस्थ'खौ साननानै लायालासे थाबाथाय माबा बोरैबासो ओंखायनो जि साख्रि मोना मानो फिसायानो जा गिदिरानो जा जि खामानि मोना मानोथो गभर्नमेन्टआनो जा प्राइभेटआनो जा मावखानांगौ आंनि साजेसना बिदिसो ओरैनोल'सो थानाङा मानसिया सिखोना ब्रह्म बेल' नङाना डिटिसा आदा फोरमायना हो आदा अना मा डिटेल्स नांगौ दे बुंनाय डिटेल्स होननानै बुङोबा आंनि रेसिडेन्सियेल डिटेल्स होथ'बाय उनाव आंनि बांद्राय डिटेल्स मा आरो बिदिनो आरो बाराथ' मा डिटेल्स जोंसै आरो साधारन मानसि एख' बुंसोनो गोनां डिटेल्स गैया आंना सिम्पोल साधारन मानसि ओरैनो थाग्रा खोब फेमास मानसिबोथ' नङा माबा थासोनो बाय'डाटायाव डेन्जार जानो सिम्पोल साधारन मानसि आरो नों आं रखमनो नोंसोरजोंनो समान आंबो बेलेग नंथारा आङो एकदम समान बेनिफ्राय GRB ब्लग थांगासिनो र' आदा अबाव थांनो GRB अबाव थांनो ओंखारखो हराव सिमा चेनेल हाय सार हाय कर्ण बसुमतारी गुड इभिनिं आदा नाइस टु मिट इउ थेंक इउ नार्जारी कर्नार हाय ब्र नर्थ इस्ट नेचारेल गियान मोनो नोंनि भिडिअ अके थेंक इउ सो माच नर्थ इस्ट नेचारेल फुंखा बसुमतारी सार बाय द वे हाउ मेनि योर क्वालिफिकेशन एंड हाउ मेनि योर इयर्स ओल्ड एंड व्हाट इज योर रिलीजन एंड हाउ मेनि योर फेमिली बैकग्राउंड इज सार प्लिज रिलीजन आंनाथ' बाथौ खिन्थु आंनि नोजोराव गासैबो रिलीजनानो समान बेनिफ्राय एजआथ' 30+ आंना बुंखाबाय आङो खुला खुलि फुंखाया सोंनायखाय रिंसार ब्रह्म मा ओंख्रि जाखो ओंख्रि जाथ'वाखैनो ओंखाम जाथ'वाखैनो सिखोना नोंनि गासैखौबो मोनसे सोंहरबाय था सिखोना नोंनि प्रश्नखौ खिथाहरबाय थागोन आङो सरनजित दैमारि मोजां नां आदा नोंनि भिडिअखौ उदालगुरियाव अके थेंक इउ सो माच आंनि भिडिअखौ सोरबा मोजां मोनदों होनना बुंबा बेयावनो आङो बिराद मोजां मोनो गोजोननाय मोनो आरो भिडिअ खालामनानै जे ओरैनो थांगाराखै लस जायाखै बिदि मोनसे अनुभब खालामो आरो आङो बेनिफ्राय नोंनि गासैखौबो सिखोना सरनजित थांबाय आइ कार्टुन प्रडाक्शन हाय बिरसिं दैमारि ब्र लाभ इउ फ्रम गहपुर लाभ इउ टु गहपुरनिफ्राय नायनाय होनना बुंबाथाय गोजोननाय मोनो एसेबां गोजानावबो जे आंनि भिडिअखौ नायो बेखौनो मिथिबा गोजोननाय मोनो आरो गहपुरावबो नायो नै गहपुरनिफ्राय नायगासिनो दा बिरसिं दैमारि ब्र'आ बसुदेब बसुमतारी बि बयसआ नोंनि खाथियाव जायो नामा बि बयसआ जोंनि खाथियाव नङा जोंनि गामिथारावनोखा जों एखेलेगे गामिनि बि बयस आं बि बयसनिया ओरै खर'थिं आंनिया ओरै खर'थिं जों मोनसे गामिनिनो बि बयस आरो आं माया बसु नोंनि भिडिअसखौ नायना जोबोर मोजां मोनो थेंक इउ माया थेंक इउ सो माच दैमुब्रा बड' मिडियामखौ 12सिम खालामनो नायदों बोरै जागोन फोरोंगिरियानो गैया माथो एसे साननो गोनां बर' मिडियामखौ 12 क्लाससिम लांनाया एसे साननो गोनां बेसे साक्सेसफुल जागोन आं बारा नुहुरस'वाखै थेवबो नायनोसै प्रेक्टिकेलि माबोरै जागोन मोजांबो जाख'नो हागौ बोरैबा आइ लाइक इउर कन्टेन्ट बिकज इउ आर रेयार नार्जारी कर्नार थेंक इउ सो माच नोंथांमोननि बायदि नंबाबो नङाबाबो बाख्नायनाय अनफ्ला हरनाय नुयोबानो नै
गोरबोआ बिराद गोजोननाय मोनो एकदम बिराद गोजोननाय मोनो फाग्ला बायदि गोजोननाय मोनो बेनिफ्राय दैथुन जाखांबाय जाथ'वाखैनो फुंखा बसुमतारी गुड नाइट बाय गुड नाइट गुड नाइट गुड नाइट नोंनि कुइसन रिप्लाय होजोबासै सारा हा आंनि मामोनलाय फुंखानिया जागोन दे होगोन आरो हरबाय था लिरबाय था I am also from Gopur, Atsa. Narzari Corner also from Gopur. Okay, thank you so much for watching me from such a far place. एसेबां गोजाननिफ्राय आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय हाजार हाजार लाख लाख कोटि कोटि थफ्ला थफ्ला अननाय मोजां मोननाय सिबिनाय सिबिनाय थाजिम नार्जारि सार मेडामखौबो लोगोआव लाफानांगौ ओइ गैया बियो एकदम बहा थांना दोङो देबजित अखा हायाखै देबजित गरायसराव एकदम बरिया जाना दोङो जयश्री बि बयसा बेसे फरायनाय आदा बि बयसाथ' बारा फरायाखै हायार सेकेन्डारि पास जादों बियो आं बारा बुंथ'ला लाजिनो बानाय बियो बोरैबा ओंखायनो बिनि क्वालिफिकेसना ओरैनो बारा फरायखायाखै बियो ग्रेजुवेसन कमप्लिट जायाखै बिनिया आं मिथिनायाव ओमफ्राय गानजा फाग्ला बड' ब्लग अके तनिराम बसुमतारी आदा मा ओंख्रि जाथ'वाखैनो चिरां बेंटलनिफ्राय सिखोना ब्रह्म गाज्रि मोनबाय नामा आदा हो रावखौबो गाज्रि मोना आङो गाज्रि मोननाय रागा जोंनाय रायनाय सोंखारिनाय नै सप्तायाव गैया आं मिथिया आरो मा होनदों मा हाहखौ लानानै साबसक्राइबार आरो भिउवार्सफोरखौ रायनो नोङो हामा कमेन्ट लिरहरबाबो बिसोरखौ रायनानै खुनु लाब गैया खारन सोरबाया एदावनाबो ओरैनो जंखायनाबो बुंहरो आरो आंनि भिडिअखौ नायनायानो बुहुत आंनि थाखाय गोजोनथावना सोरबा गाज्रि कमेन्ट हरो हामा मोजां कमेन्ट हरो मोजां कमेन्ट हरबाथ' गोजोननाय लागौ आलिया खिन्थु हामा कमेन्ट हरबाबो एख' बुंनो गोनां गैया मा बुंनो आरो खासेखानो थाखायो बिदिनो सुमि आरबि ट्रेभेलनिखौ फरायग्रोनि सुमिनिखौ एसे दोनथ'बाय हाय सुमि बसुमतारी नोंथांनि मटिभेसनेल भिडिअफोरखौ नायना जिउआव जोबोद थुलुंगानाय मोनदों थेंक इउ सो माच सुमि बसुमतारी बिदि बुंबा गोजोननाय मोनो कार्टुन कार्टुन पार्सन आंहा उन्दुदो कार्टुन थेंक इउ सो माच आरो सन्जिब मुसाहारि हाय इमानुएल बसुमतारी देरहासार बसुमतारी हेल' ब्रादार किबा मानो ओइ बाबरे बा बेथ' नेचारेल जेनेबा देरहासारा सोंनाया नेचारेल बाथ्रा बिखौ नोङो ओरै मेडिटेसन खालामनानै भगबानाव सोंनांसिगोन मानसिखौ जाय इन्जिनियारा बानायदोंमोन बै आर्किटेक्टनियाव सोंनांसिगोन बे देरहासारनि सोंथिनि फिननायखौ मोननोबा अर्गें बसुमतारी एकदम खबरा मोजां भेनुस्काय सार ना जिएफ दंना गैया बहा भेनुस्काय दे खानसे बेफोरनि गासैबो डिटेल्स लाबोगोन आङो ज' खालामना दोनदो नार्जारि कर्नार ब्र' आइ हेभ ए क्वेश्चन अके इउ केन आस्क ए क्वेश्चन नार्जारि कर्नार एनि क्वेश्चन इउ केन आस्क सरनजित दैमारि मा गामि आदा नोंना गरेस्वर तामुलपुर डिस्ट्रिक्ट सोरां बसुमतारी ब्र' गाबोन इउटिउबार मिटआव आङो इउटिउबार मिटआव थांफानाय नङा सिमन साफ्रिनिफ्राय सोंहरदो गोजोननाय मोनदों सिमन साफ्रि आंनि भिडिअखौ नायो होमबा ओरै आउट अफ बिटि आरो गोजान गोजान नायो होमबाथाय मानोबा गोसोआ गोजोननाय मोनो आं गुबुन मिटआपआव इउटिउबार मिटआप होननाय थांनाय नङा आंखौ लिङाखै आं मिथिथ'वाबो अबाव जागोन आं बारा खबरबो लायाखै आरो आं ओरैनो एसे फिजिकेलि असुबिदाबो जानानै दङ ओंखायनो थांथ'ले आङो उनफोराव मालाबा खबरफोर मोनोबा थांगोन इउटिउबार मिट ना मा होननायाव सिखोना आंनि कमेन्टखौ फिरायजोब्बाय माथो आदाया सिखोनानिखौ ना एसे मोजां नायगोन नोंनि कमेन्टखौबो सिखोनानिखौबो सार गाबोन इउटिउबार मिटआव थांगोन नामा नों आङो इउटिउबार थांनाय नंलिया खबरबो मोनथ'वाखै आङो आरो लिङाखैबो आंखौ लिङाबाबो थांगौमोन आङो जेनेबा खिन्थु आं ओरैनो असुबिदाखा फिजिकेलि एसे प्रब्लेम जाना दं आंना सुपार साट नांगौ ओइ नाङा सुपार साट नाङा फुंखा बसुमतारी सुपार साट माबा माबि साट नांथ'आ दे आंनो इफोरनि थाखाय फैयाखै आङो मालाबा नांगौ जायोबा बिगोन सुपार साट नांगौ जायोबा स्टिकार नांगौ जायो माबा माबि नांगौ जायोबा बिगोन ब्र' एनिवे आङो फुंखा बसुमतारी ब्र' नोंखौ साबायखर बावबाय नों जे सुपार साट खालामनो हरखारदो एकदम थि खालामनो हरखारनायानो आंनि थाखाय गोजोनथावना खालामनाङा खालामनो हरखारनायानो आंनि थाखाय बहुत गोजोनथावना बाथ्रा खालामनाङा दा सम फैगोन माब्लाबा खालामनो गोनां अब्लानो आं नोंसोरखौ रिकुवेस्ट खालामगोन अब्लाना खालामबानो जाबाय कार्बि आलंनिफ्राय सार गाबोन इउटिउबार मिटआव थांगोन नामा कार्बि आंलं बय थांथ'नाय नंले आङो कार्बि आंलं बय फुंखा बसुमतारीखौ बुंबाय सुपार साट खालामनाङा गान्जा फाग्ला बड' ब्लग सरि आदा दे आं सोंनायनि थाखाय एख' गाज्रि मोना आङो गान्जा फाग्ला बड' ब्लग जेबो गाज्रि मोना नार्जारि कर्नार व्हाट्स द डिफरेन्स बिटुइन मेन स्ट्रिम एन्ड लकेल स्ट्रिम एन्ड व्हाइ आवर पिपल
don't understand the difference. Oh, mainstream and local stream. Acha. And why our people don't understand the difference? Ikto ma बुंनो दा बुहुदानो बुहुद मानसिफ्रानो बुहुद बुस्थुफोरखौनो बुजि मोना अजय बर' जोबोर अखा जोंनिथिं अखा गैया दै गरायसर तामुलपुराव डिस्ट्रिक्टआव जेबो अखा गैथ'आ थाजिम नार्जारि मिउजिक भिडिअ लाबोथ'आ नामा मिउजिक भिडिअ फैसा थाखा गैयाना आंनिया ओंखायनो मिउजिक भिडिअ माबा माबिफोरखौ लाबोनो हाया आङो फैसानि प्रब्लेम जायो बिराद जानो जेने थेनेसो सोलियो आङो इउटिउबावबोथ' फैसा मोना मालायफोरबायदि माहाफ्रोमबो मोना आङो 4 माहा 5 माहा बिदिसो खेबसे मोनो आङो 5 months 4 months 3 months नि उनसो खेबसे मोनो आङो बेबो बाहायल' चक्लेट जानो थोआ बेनिफ्राय अजय बर' अखा दं आदसा नाथाजिम डेभिड ब्रह्म फ्रम क'क्राझार थेंक इउ स' माच रिस्मा बर' फ्रम माइ डिस्ट्रिक्टनि ब्र' आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि रिस्मा आं बाक्सा डिस्ट्रिक्ट बाक्सामोन दा माबा तामुलपुर जाबाय मोजां ना खबरा एकदम मोजां मिरा रानि बसुमतारी दैमु एकदम दैमुखौ ओरै हरबाय बा आदायाव दा माले दुगाथार आंनि कमेन्टखौ दुगाथ' खालामदोंना खालामाखै बाथ्रा बुंनायफ्रा दुगा जादोंबा मिथिलासै आरो बाथ्रा बुंनायफ्रा दुगा जादोंबा रिप्लाइ होनायफ्रा दुगा जादोंबा जाफ्लांदो होनना हमना सानना ला आरो खिन्थु गोसोनिफ्राय दुगा खिथिनो होनना खिथियाखै आरो दुगा खालामनाबो खामाखै आरो खिन्थु बोरैबा केरेक्टारानो रायज्लायनाय स्टाइलफ्रानो दुगा जाफ्लांदोंबा बेनि थाखाय सरि बिबाय आरो निजोम बर' आदा एलके नोंथांनि निजोम बर' थेंक इउ ससियेल मिडिया मोजां ब्र' मोजां मटिभेशनेल भिडिअ लाबोबाय था अके थेंक इउ स' माच ससियेल मिडिया फुंखा बसुमतारी सार बिदा फंबाय बिब' बिनानाव साबेसे नोंस्रा बिदा सासे दं बिनानाव सासे दं बास बेखिनियानो फुंखा बसुमतारीखौ नायलायनोसै ब्र'निखौ बेखौ बुंबाय दैमु आगोल मिउजिक भिडिअ लाबोदोंमोन दाना मिउजिक भिडिअखौथ' लाबोनो लुगैबाय थायो खिन्थु फैसा नांगौ जायोना आरो फैसायानो गैयाना आंनिया जेने थेनेसो सोलियो आङो बाइकखौनो सालायनो हायाखै आं दा दैमुनिखौ फरायबाय बेनिफ्राय सनजित ब्र' गाबोन मिटाबाव थांगोन ना थाङा आं मिटाबाव लिङाखै आंखौ ओंखायनो आं थांथ'लिया बेनिफ्राय खबरबो मोनाखै आङो मवा माबोरै जागोन डिटेल्स जेबो गैया आंनि ओंखायनो थांथ'लिया मालाबा उनफ्राव थांगोन गाबोननो थांथ'लिया खबर मोनाखैना आङो बकुल बसुमतारी आदा हाउसआ नोंसानि नामा जाहानि नङा हाउसआ नै जिरायग्रा नङाना आं जिरायनाय नङा जाहानि नङा आं भारासो थायो नोंनिया मा नेम आदा आंखौ एलके होनना गाबज्रिबानो जायो आरो बयबो एलके होनना मिथियो एलके होनना गाबज्रियो जायगायावबो दैथुन आदाया आंनि कमेन्ट्सखौ रिप्लाइ होलियाखै दे दैथुन सोंफिन दिनै एपिएससिनि एग्जाम होगोन ना होआ दा आं खनसे होदोंमोन इउपिएससिनि एग्जाम थांनाय खनसेयाव खिन्थु आङो होनानैबो जेबोखौनो पासबो खालामनो हादिया बुंनोबो हादिया इसान जानायसै मोजांखौनो फरायनो हायाखैना फरायनायावनो गोसो होथाबनो हायाखै आङो बायदि जानो बाहेरायाव ओंखारनानै बिदि जादों बेनिफ्राय मनजिल दैमारिया थाबाय दैथुननिखौ नायबाय पिभि चेनेल एपिएससि एग्जाम होगोन ना होआ होदोंमोन खेबसे सिगां दा होनायनि थाखाय जेबो साननाय जाथ'वाखै खमायबो मोनलियाना फरायनो समखौनो होनो हाया आङो फरायनाय ओंखायनो दा होबाबो खामानि जानाय नङा खोमा थेवबो गोसोआलाय दङ होनो होगोनबो जानो हानाय गोरिबा बिजाब दोनखाजोबो रेडि फरायनोल'सो नांगौ थांनाय बोसोरावहाय फरायदोंमोन खिन्थु थेवबो साक्सेस जादिया बसुदेब बसुमतारी आसलते दानि यां जेनेरेसनफोरा माबायदि मोजां बर'नि मटिभेशनेल भिडिअफोरखौ नाया बेकारनो मालायनि भाइरेल बेखौथ' मा बुङो नाया इडुकेसनेल कन्टेन्टनि सोरनिबा चेनेल दोङोबा बे डेभेलप जाखाया ग्र' जाखाया भिउस जाया साबसक्राइबार जाया इनकामखौथ' गोजाननि बाथ्रा इनकाम जाखाया जेनेबा इनकामा गोजाननि बाथ्रा उफाय गैया मा खालामनो दा बिदिनो डिमान्डबोथ' खालामनो हाया जे आंनि चेनेलखौ नाय आंनि इडुकेसनेल कन्टेन्ट आंनिखौ साबसक्राइब खालाम माबायदि नोङो आंखौनो मोजां मोन आंखौनो फल' खालाम होनबाय थानो आंखौ साबसक्राइब खालाम होनबाय थानो हरनांगोन ना बोरैबा बिदि सोलायगोन लाखै जोंनियाबो समाजा बिदिनो बिदि चेनेलफ्राबो हयथ' लासै इउटुबार थांनानै थायोबा बिदि चेनेलाबो ग्र' जाग्रा जागोन लासैनो
बर' नबजितनो भट हरबाय आं नबजितनो हरबाय थाखायो हरनोबो खावलायो भिडिअ'सो खावलायाखै आङो खिन्थु आं गावबो हरबाय थायो आरो आंजों जाय लोगोफोर थायो जोंनिया मिथिजोबखायोना दाना बयबो मिथिजोबखायो हरनांगौखौ मबाइलनो मोनजोबखायोना एक्सट्रा बुंनो गोनां गैया थेवबो सोंबाय बायो हरबायना हराखै होननानै लोगोफोरखौ हरो बयबो हरलायलायो जोंनिया लंकेस्वरथ' नङा आंनि नामा लंकेस्वर नङा सोरांसात नार्जारि लंकेस्वर होनो सोरबा सोरबा लंकेस्वर नङा खिन्थु सोरां नामाय इरागदाव आदा APSC आव मा अपसनेल आंनिया पलिटिकेल साइन्स मोन खिन्थु आं थांनाय खेबसे हिस्ट्रि लादोंमोन आं हिस्ट्रिखौ बिराद मोजां मोनो आरो बुजिबो मोनो हिस्ट्रिखौ आङो फरायनानै ओंखायनो आंना अपसनेल साबजेक्टआ हिस्ट्रिमोन आरोखि APSC आव खिन्थु साक्सेस जायाखै बुंनोबो लाजियो दा साक्सेस जायाखैना साक्सेस जाखांनाय बारा बोसोन होनो हागौमोन कम्पिटिटिभ एग्जामखौलाय आं गोबां होबाय प्रिलिमिनारिफोरखौ गोबां पास खालामबायबो आङो मेरिटआव थाया मेनाव फेल जायो मालाबा डिफेन्सनियाव कालार ब्लाइन्डनेस मेगना कालार बायनो आंना बिदिनो माबा माबि थालांबाय थायो आंना बिदि जायो आरोखि स' दोनलायनोसै नामा गरम मोनबायलै टपिकथ' गैया नालाय जोबनोसो दोनलायनोसै बेयावनो ना मा बुङो थेवबो 100 जन मानसिफ्रा आंनि लाइभ भिडिअखौ नायगासिनो दङ बिनि थाखायनो बिराद गोजोननाय बावबाय सिगां आंनि लाइभ भिडिअफ्राव 10 जन 20 जन बिदि जायोमोन नाथाय दा 100 जन जाग्रा जाबाय एराउन्ड 100नि बाहाय बारो बा 100नि एसे खम ओरै जायो आरो बेनिखायनो एकदम गोजोननाय मोनो आरोखि आरो साबसक्राइबारफोरखौ आङो आंनि भगबान बायदिमोन साननानै लायो आङो भगबान मानो होनबा साबसक्राइबार आरो भिउवार्सफोरनि थाखायसो दिनै आंखौ जि सानैसो मानसिफ्रा मिथियो बेनि थाखायसो मिथियो आरोखि दा बेनिखायनो आङो आंनि साबसक्राइबारफोरखौ आं भगबानजों समान मान होयो ओंखायनो साबसक्राइबारफ्रा फल'वार्स भिउवार्सफ्रा जि सोंहरो जि लुगैयो बे मथेसो खारगोन आङो ओमफ्राय मोननैसो मेसेजफोर दोननोसै लाइभखौ BTC LP UPनि रिक्रुइटमेन्ट जागोन ना जाला सार जानांगौ जागोन हयथ' बायदिसिना गोबाव जानो हानाय जानायनि चान्स दङ आरो थेवबो जागोन आरो बिस्थिराम नार्जारि सार थेंक इउ स' माच सार सासे नायदो जोंनिया आंनि लाइभ भिडिअखौ जोंनिनो सार सासे बिस्थिराम नार्जारि सार थेंक इउ स' माच सारखौ खुलुमबाय बेनिफ्राय काति स्वर्गियारि बड' हिस्ट्रिनि टपिक लाबोनांगौ नोंथाङा बड' हिस्ट्रिनि टपिक माने बर'नि हिस्ट्रि नामा ना आसामनि हिस्ट्रि इण्डियानि वर्ल्डनि हिस्ट्रि आं बारा बुजि मोनदिया ना बर' रावजों आं ओरैनो हिस्ट्रिखौ मोजां मोनखायो खिन्थु बर'नि हिस्ट्रिखौबो आङो फरायाखै खिन्थु फरायना मोजां मोनो आसामनि हिस्ट्रि इण्डियानि हिस्ट्रि वर्ल्डनि हिस्ट्रि आं फरायो मोजां मोनो आरो आंनि मोनसे मोजां मोननाय साबजेक्ट स्वर्गियारि BTC रिक्रुइटमेन्ट जागोन ना जाला जानांगौ जागोन सिलेक्टलिबाबो जागोन अन्थाइ राजा बसुमतारी हेल' ब्र मोजां ना एकदम मोजां हाइफाइ कनक बसुमतारी आदानि क्वालिफिकेसना आंनि क्वालिफिकेसनाथ' सिम्पोल दे आंनिया क्वालिफिकेसन होनना बुंनो बिदि गैसोगारा साधारन मानसि बारा क्वालिफिकेसन गोनांबो मानसि नङा ओरैनो साधारन मानसि जेनेरेल मानसिफ्रा जिबायदि सरासनस्रा खालामबायनानै थायो बिदियानो कनक जोंखौ बुंबाय दैथुन आदाखौ दिनै बारा इन्टारेस्टेड नुवाखै इन्टारेस्टआनो खदाय इन्टारेस्टखा आङो दुखु थाया आंना खदाय इन्टारेस्ट कमेन्ट नायबाय थानानै थिंगालै इथिं कमेन्ट नायनायखाय इन्टारेस्ट बायदि नुवाखै जों इथिं कमेन्ट नायनानै ओरै फरायबाय थानाय जादों ना बेनिखाय थारमाने इन्टारेस्ट बायदि नुवाखै जानो ओरैनो इन्टारेस्टआथ' खमान खदाय मिया इसिबां इन्टारेस्ट नैबे इसेबाङानो बिदिनो ओइथिं ओरै कमेन्ट नायना फरायबाय थानायखाय ओरै नायना फरायनो मोनाखैना बेनिखाय बाहाय मुडखौ बोरैबा नुदों खोमा खिन्थु मुडआ एकदम सुपार मुड खुनु टेनसन गैया खदाय खुसियानो थायो आरो कमेन्टखौ फरायनो लुगैयोना कमेन्ट फरायनो फैखादोंना आरो सानवारि आसाम टेट पास जाग्राफ्रा बिटिआरआव दासिमबो रिक्रुइट मोनाखै मोननांगौ थ' दोननोसै लाइभखौ मालाबा रायलायलायनोसै कमेन्ट गैया माखौ रायलायबाय थानो नङा होमबा ओंखाम जानो जाबाय मानसिफोरनियाबो उन्दुनो जाबाय बरिं नाङो ओरैनो कमेन्ट गैया मा गैया माखौथो खोनासंबाय थानो ओंखायनो गाबोन समनिया मालाबा फैलायनोसै कमेन्ट फरायलायनोसै नोंथांमोननि कमेन्ट फरायनोसो फैखागोन आङो जेब्ला लाइभआव फैगोन लाइभआव फैयोबा नोङो मा टपिक लाना फैनो मानसिफ्रा गोबाव गोबावजोंसो जइन जायो फार्स्टनिफ्राय जइन जायो मिनिंलेस जानो नायो ओंखायनो लाइभआव फैयोबाथाय कमेन्ट फरायनोसो फैगोन आङो ओमफ्राय दस्रा मायबा टपिक रायलायनो दोङोबा बेखौ आं एक्सट्रा भिडिअ आपल'ड खालामगोन स' दा नङा होमबा स' गासैखौबो साबायखर बावबाय
आंनि लाइभ भिडिअखौ नायनानै कमेन्ट लिरहरनायनि थाखाय ब्लुसुम बसुमतारी सरगियारि कमेन्ट हरदों कमेन्ट हरगासिनो हरथ'नांलिया दोननोसै नङा होमबा गाबोन फैलायनोसै समनिया मालाबा खबर होनानै फैलायनोसै दोननो बेखाम दोनलायनोसै नैया बाय बाय गुड नाइट see you next in the next live video. Okay, I want to end my live video here. So many thanks to all those who are watching my videos and who are writing comments in the comment box of my live video. Okay, bye bye, thank you so much. Bye bye.